सिफुङाव फसंनानैसो दोननो जायोमोन ना गनेन सिफुंखौ बे खाम फसंनानै दोननो हायामोन आरो ना फसंले दे फसंनांगौ बे खामखौ ओरै दोन दे औ बे बिदि दोन नामाब्रा नोंलै खाम फुजा होनायखौसो फट' खेबना दोनो खाम फुजा नङाना बे जाय हकब्रा खामनि फुजाया बिदि जायो दे कृष्णनिसो होनांगौ दे होमब्ला फुजायाबो साजिनाय जायाखै दे होमब्ला मिथिबाय जोंना बाबाया फुजा होनो नागिरबाय जैग' होनायनि बन जाबदों बाथौआव होमबा दसे उनाव नायलांबाय थादो फुजा होनायखौ खरसा बानायदों नै बेवहाय मोजां दा होनावलाय एसे रजा राग्राया मा फुजा नुबाय आलु बायदिसो नुबाय आं माथो नुबाय उनावलाय मा मिनियो मा जालांला Diyan mas tak mau bikin dia le. Furiat babe, orang lokal nak baik. Waktu puja ni. Kalau kau tamak kenal lah. जोंना जैग' होनायाव आदा गथेंबो दंफैयो गन्थंजों सिफुं सुग्रा नैबेनो मोखांखौ नुवासैलै आदा गथेंखौ ओरै बिफिनलाय आदा गथें ओरै आदा गथें नामा नै ओरै फैबाय नै जोंना आदा गथेंना गन्थंजों सिफुं सुग्राया खामानि मावदोंलै जैग' होनायनि गन्थंजों सिफुं सुग्रा आदा गथें ओरै एसे नुजाफैलै खामानि मावदों दोनथ'नानै गैला नै आयु मेगना मा फेसा बायदि जोंखौब्रा लाइट बायदि जोंदों लाइट बायदि जोङो मेगना कालारानो गुफुरखा नालाय एकदम सिखाव हाबफैनाय बायदि जोंदों मेगना जोंनिया दंखाथारो आग्ला जोब्बानो आग्लायनायखौ थाब सोबानो जायो नोङो मानसिफोरनाव बे आग्लायनायजों जोंहा होफैनो मोनोब्रा बासायलायबाय ना नङा होमबा जों गेजेरनि खर्म मावनायाव मानसिफोरनि आग्लायनाय मस्लाजों मावनो हायो उनावफ्राय गिदिर लांथारा एबार बिदि लांग्रा खुला खोनाबाय सालथे नैबेबो मानसिफोर बै फानिजानि हरनायमोन है आग्लायनायखौ लांदों नोंस्रा जाथारबायसो नंबाय नामा मस्लाखौ सोनो रोङासै बावबोबाय ओमफ्राय जाथारबायसो नंबाय नामा सालथे मोनफा मोनफा माबामोनना बायनो हानायसो लास्टआव साखनद्रा होनना होसोजानाय नङाथ' आग्लायनाय खालामखायो एबा फिथाइखौ दोनखायाना फिथाइखौ फिथा आग्लायखायोब्रा मस्लाफ्रा मोनसे बारा खालामजायो बे फैना माबायदि मोनदों ना आदा गथें नायगौ फैनानै सिफुं सुनो लुगैदों दा दसथाना सुनसै ने खोनाबाय आदा गथें दा दसथाना सुनसै सुनो लुगैथारबायनो जोंना आदा गथेंना गन्थं सिफुं सुग्राया बेनो रायजो सुनो लुगैथारबायनो दा फुजा होनो फैदों नालाय नागिरदों नायदोबाय जैग' होनायनि रेडि बानायगासिनो दं बेयावनो एसे हनै जोंनि खाम दामग्रा सिफुं दामग्राफोरखौबो एसे रायख'फानो नागिरदों मोथों दे
신동문 나와는 거요. 얘만 하면 돼. 야, 생라 빠. 비로도. 정확하게 지금 뭐 사이즈 그래서 뭐란 사이즈 알고 포터 가지고 토지 거르게 그만 좀 담가시는 거. 그러면 막 이거 뭐 쓰게. Narayan, oh, ring, foto.